Mana sih dia mau beli kilo apa lagi? আচ্ছা স্যার নরক তিনি আরো যে আরো 5 কিলো ফাই লুকু কুটুমকে আসুলে যা তামবাগে ফাই আরো কাউক চাবলে খাকিসা সাইখনাদি ओमफ्राय मिडिया टकरनो जों दिनरो 5 किलोगा माफेलेका सेक्टर मिटिं बगे फैनाय 16 तारिख तो बोर्ड मिटिं से जों चिन्ते प्रमोथाना करा खिनिन बगे जों आरो फैयो एकदम मिटिं मा खेलि फैयो इनके बसकांनि 2023 ओ 2023 नि 16 तारिख नि जे विधानसभा निर्वाचन उंनाय ओ निर्वाचन ले त्रिपुरा थाने उंगै बाहाय के मा तं बुसुकते आसा तं जितेनाय नि किसा साइखनारदि जों आशाबादी जों 100% आशाबादी दङ जों आरो 49 केन्द्र जों जितेनाय केनि नि सिनि मुं किसा दि ब्लक कमिटि नि ब पद दंसे आंके त्रिपुरामुथानि धलाई डिस्ट्रिक्ट कमिटि नि सेक्रेटारि आंनि मुंखौबो बिरेन्द्र किशोर त्रिपुरा गामिखौबो सामोनो हामबाय केसिनि सार वेस्ट गबिनबारि बिसिनि चेयारमेन नि खुक्तय किसा काउक नालायनाय तामबागे तिनि आरो मा आसुल किसा साइखनादि दिनै जों रा जोंनि पूर्व पश्चिम एवं नातिन मनो औ तीनटा पारातुय जों बिसकां 2016 तारिख नि इलेक्शन 2030 गनि के जों बना बाहायखाय जों बिसकांगो आगयै जोंनि त्रिपुरा मुथाना जों कारा खियै जों बिसि बुट बाय जुजुक्तो खैलारो मोनाय अबने बगै जों दिनै मिटिं खेलेखा पारा पारा कमिटि खागै जों अब दायित्व लागै अबन बगै जों र दिनै जत्तन कथंनायखा एंके जों बिसकानि सालनि सि जों जानि जा पारा जा जों दिनै कमिटिनो कारा खियै थि सानायनि बगै एवं जों दिनै पारानि जनगण साबु जैनायनि बगै जों सक्तो खियै जों टीम बानाय जों कासानायनि बगै र दिनै जों र जत्त लुक कुथुङै आसुयै आलोचना खेलि जों मन इनके सार तिनि आरो जे आस काउक सा पान्दा खेलि माने ब्रकले बुसुखाय मालेखान र किसा साइखनादि जों र 5 किलो खाकजों गामिया दिनै आरो आसुक लेखा आं रग जों प्राय 150 हयतो 200 जन जों आसुयै जों दा आलोचना खेलि ब एरिया नि तुय आसुक जखा आसुक ब्रक बां माले माने जों शुद्ध पूर्व पश्चिम नि तो कयेकजन पूर्व पश्चिम एवं नातिन मनु बरक तो साकानि ब्रुबु फाइमाया एंके जों ब्रनि प्रतिके पारानि 10 जन खायो एंके र जों बाकी तंनायखाय जों खाकजों गामिनि तुय आसुक सालिखा खाकजों गामिया हामबाय